बेनो जाहैबाय मोनाबिलि पिकनिक स्पट आइ रिभार 1 जानुवारि 2022 नि नुथाय बियो ओरैबायदि मानसिखा नै बेसेबांबा गिदिर गिदिर गारि लाना फैखादों मानसिफ्रा ओरैजायनि भिउआ नै बेसेबांबा समायना नुखायो ओरैबायदि समायनाखा ओरै भुटान हाजोजों हनै ओरै स्राय स्राय दै बोहैनाय बिराद समायना नुखायो ओरैबायदि मानसिखा नै 1 जानुवारि 2022 आरो फैगासिनो दं नै जायगाखौ मोनलायलायनायसो नंला